day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better. Hai लोगोफोर आङो मा शपिं खालामदों बेखौ देखायनोसै ओरैनोथ' बांद्राय शपिं गैया ओमफ्राय आङो नायनानै जेबो फसायासै आरो ओमफ्राय जास्ट ओरैनो फिसा फिसौल' लाबोनाय जाबाय ओमफ्राय आङो मा लाबोदों नैबे बेगखौ लाबोदों बे only 50 रुपिस बियो ओमफ्राय बिराद मोजां नै ओमफ्राय खिन्थु जेबो लाजानायानो नङा ओरैजाय जिंसिमथारना सेना अब्लाबो आं किउटखायनो मोजां मोननानै लाबोबाय नैबे मोनसे only 50 रुपिस बियो ओमफ्रायहाय नैबेखौ आं बिराद मोजां मोनदों आरो बयनावबो दंखायो जानो हागौ बे जिनिसा नाथाय आंनाव गैयामोन जाय मेकआप खालामो बिनि थाखाय बिराद मोजां आंथ' मेकआप खालामनो रोङा आरो मेकआप खालामा दा अब्लाबो लाबाय नै आयना मिरर नै जि मोजांखा किउटनो बाहेरायाव थांनायफ्राव नायनो हायो आरो नै बेखौ आं किउटनि थाखायनो लादों ओमफ्राय मोनसेया जाबाय नैबे शिलं नैबे मेगनेट बेखौ लाबाय ओमफ्राय बे मेगनेटआ आंनाव आवगोलबो दंखायो आवगोल लाखादों आं बेखौ आवगोल लांखाबाय ओमफ्राय अब्लाबो गोजाम जाबाय आरो ओमफ्राय लाबाय ओमफ्राय नैबे मोनसे मेगनेट बेल' आरो ओमफ्राय आं ओरैनोथ' जेबो पसन्द जायासै बाहेरायाव ओमफ्राय बिदिनो माखासे जाग्राबो लाबोबाय ओमफ्राय बेखौथ' आं भिडिअ खालामनायानो जायासै जाखांबाय आरो आङो नैबे फसायैखाय आङो बे जकिनिफ्राय ओरैनो फर्मेल सिम्पोल ड्रेसखौनो लाबोबाय आरो आं सिम्पोलखौनो मोजां मोनखायो बांद्राय फेन्सिखौ आं माने मोजां मोना ओमफ्राय बेखौ आं मा देखायबावनो ना ओरैनो फर्मेल ड्रेस नै बेफोर बिदिल' आरो ओमफ्राय गाननो मोजां गुरैनो बेखौ लाबोबाय ओमफ्राय माखासे बोरायनि दा आङो बेखौनो देखायनाय जाबाय ओमफ्राय मोनानाय जाबाय आङो माने बे पुलिस बाजारनि माबा भिडिअ लाबोनाया अब्लाबो आङो बे एसे माने मोनानि भिडिअखौनो देखायनाय जाबाय ओमफ्राय पुलिस बाजारखौनो आङो फेन्सि बाजार होनफ्रांनो नागिरो दा बेनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ स' बाय एन्ड गुड नाइट एभ्रिवान